50 बोसोर बैसोआवबो 30 बोसोर बादि नुगोन नोंनि महरखौ जेब्ला नोङो सानफ्रोमबो जाबाय थागोन लाव बेगरखौ। लाव बेगरा गावनि एन्टि एजिं गुनजों स्किनखौ यं आरो समायना लाखिनायाव मदद खालामो। लाव बेगराव ओमेगा 3 आरो ओमेगा 6 फेटि एसिड दङ, जायहा स्किनखौ मयस्चराइज आरो हाइड्रेट लाखियो, जायनि थाखाय स्किनआ गोरान रानस्राव जाया आरो जेब्लाबो समायना नुबाय थायो। लाव बेगराव जिंक, भिटामिन इ आरो एन्टि अक्सिडेन्ट गोबां बिबाङै थायो, जायहा बैसोजों लोगोसे स्किनआव फैनाय माखासे समस्याफोरखौ होबथानायाव मदद खालामो। लाव बेगराव थानाय भिटामिन ए आरो सिआ स्किनआव कलेजननि बिबांखौ बांहोयो, जायनि थाखाय स्किनआ जोबोद समायना आरो जोंखोल जायो। लाव बेगराव जिंक आरो मेगनेसियामबो थायो, जायहा स्किनआव जाखांनाय समस्याफोरखौ कन्ट्रल खालामो, जायनि थाखाय मोखांआव सालमाय बेरनाय आरो नानेखा बेफोर समस्याया खम जायो। लाव बेगराव फाइबार आरो एन्टि अक्सिडेन्ट थायो, जायहा देहानिफ्राय टक्सिनखौ बाहेर खालामनायाव मदद खालामो, जायनि थाखाय स्किनआव जानाय एलार्जि आरो बायदि समस्याफोरनिफ्राय रैखा मोननो हायो। लाव बेगरखौ माबादि जानो नांगौ? लाव बेगरखौ नोंथाङा गोथाङै सालाद बानायनानैबो जानो हायो आरो एवनानैबो जानो हायो। सानफ्रोमबो 1-2 सामुस लाव बेगरखौ जानो नांगौ। बेबादि सानफ्रोमबो जाबाय थायोबोला थाब बोराय बुरै नुनाय नङा आरो बुरि बोराय नुनाय महराबो सिख्लायाव एबा सेंग्रायाव सोलायफिनगोन।